खुलुमबाय लोगोफोर। जोंनि बुहुमाव बयजोंबो मिथिजाखानाय माने एसियानि मादावनो माने धोनिसिन बिथां मुकेश आम्बानी बिथांखौ माने बयबो सिनायखायो आरोना। दिनैयो बिथां मुकेश आम्बानीनि फिसाज्ला आनन्द आम्बानीनि गोथार जुलि जागोन माने 12 जुलाइ 2:03 बिथांमोननि गोथार जुलि जागोन। बे आनन्द आम्बानीनि गोथार जुलिखौ खुंनो थाखायनो 12 जुलाइआव जानायखौ खुंनो थाखायनो माने मास मोनबानि सिगांनिफ्रायनो माने फांसन बादि खुंबोदोंमोन आरोना। ओमफ्राय बियो 12 जुलाइआव हाबा, ओमफ्राय 14 जुलाइआव माने जोबहैगोन आरो बे फांसन बायदि फांसनखौनो हम। बिनिफ्राय बिथांमोननि हाबायाव माने आनन्द आम्बानीनि हाबायाव मास मोनबानि सिगांनिफ्रायनो फांसन बायदि खुंबोनायाव ओरैबायदि बिजनेसमेन, एक्टर, एक्ट्रिस माने जोंनि भारतनिल' नङा, बेलेग गुबुन हादोरनिबो फरेननिफोरबो फैनानै माने बिथांमोननि हाबाखौ जाफैगोन आरोना। बेनिफ्राय मास मोनबानि सिगांनिफ्रायनो फांसन खुंबोनायनि थाखायनो माने बिथांमोननिया माने फैसाया माने ओरैबायदि करर लस जाबाय बुंजाया, बेखौ खरसा थांबाय आरो माने ओरैबायदि खरसा थांबाय। बे खरसाखौ दिहुनफिननो थाखाय बिथांमोना मा सासे जिअ' सिमनि बिगोमामोन नालाय, बे जिअ' सिमनि रिसार्जनि दामखौ बारायनानै होदो आरोना। ओमफ्राय बे जिअ' सिमनि रिसार्जखौ दामखौ बारायनानै जिखिनि खरसा थांदोंमोन बेखिनि खरसाखौ माने बे रिसार्ज दाम बारायनायावनो बिथांमोना थिखांफिनबाय आरोना। ओमफ्राय माने बे फैसाखौ जेसेबां मास मोनबानि सिगांनिफ्रायनो फांसन खुं बा बोसोरसेनि सिगांनिफ्रायनो फांसन खुं, बे फैसाया माने ओरैबायदि जोंनि रायजोनिफ्रायनो बिथांमोना माने बोखांना लाङो आरोना। बेलेग आयदायाव बेलेग फर्मुला बाहायनानै बिथांमोना बोखांना लाङो। दा जेसेबां खरसा थांदोंमोन बे खरसाखौथ' माने रिसार्जनि दामखौ बारायनानै बोखांना लांखाबाय। जाय जिअ' सिम इउज खालामदों बिथांमोनाथ' दाम बारायबाबो उपाय गैया, सोखानांगोन। बेलेग सिमखौथ' लोगो सोलायब्रबनो हाया। दामा बारायबाय सोबाय, माने रिसार्ज सोबाय माने बिसोरनो मोनहैफिनखाबाय। दा जियानो जा, बिथांमोना दाम बारायना होबाय आरो फारसेथिं माने जोंनि भारत सरकारनिनो मोनसे सिम दंखायोमोन, BSNL भारत सन्सार निगम लिमिटेड होनना बुङो। बिथांमोनाबो माने बे सिमखौ माने 4G 5G लन्च खालामनो हाबाय आरोना। ओमफ्राय जिअ' सिमनि थ्रुयै माने 80% खमावनो माने BSNL 4G 5G सिमखौ इउज खालामनो हागोन आरोना जों बयबो। दा जोंबो BSNLखौनो इउज खालामो, दा जोंनिया BSNL नङा एयारटेलसो। दा जिअ' सिमा रिसार्ज दाम बारायनाय लोगो लोगोनो माने गुबुन सिमफोराबो माने जिअ' सिमनि सरे माने दाम बारायफालांनो सुबिदा मोन्दों आरोना। माने ओरैबायदि रायजोनिफ्राय माने बख'ना लांबाय बिथांमोना, माने सासे फिसालानि हाबानि थाखायनो माने मास मोनफा सिगांनिफ्रायनो फांसन फाथिबोनानै माने जेसेबां खरसा थांदों बे खरसाखौ माने पाब्लिकनिफ्रायनो बोखांना लांफिनबाय आरो। दा जियानो जा, बिथांमोननि हाबाया माने दिनै 12 जुलाइनि 2:03 जागोन नालाय, 14 जुलाइआव जोबहैगोन फांसना। दा बिसोरो ओरैबायदि आयदायाव माने फैसा बख'ना लांबाय थायो, बेनिफ्रायनो एसियानि मादाव धोनिसिन मानसि जानो हादों आरोना, बिजनेसमेन। बेनिफ्राय दा जियानो जा, जिअ' सिमा सलिया बियो गावसोरनि बाथ्रा। दा जिअ' सिमा बेसेबां गोबाव थागोन बेखौ मिथिनो मोनला, माने बिथांमोना माने गोबां रिसार्जनि दामखौ बारायना होबाय नालाय। दा बिसिनिजा BSNL लन्च खालामना होबाय। दा बयबो खमनिखौसो बयबो नागिरखायो, मानो होनबा जोङो बयबो माने एसेबां दामनि रिसार्ज सोनानै माने सोलिनो हाया। माने बयबो बांसिनानो माने खामानि मावनानैसो जाग्रा मानसि। सोर माने जिअ' सिमखौनो इउज खालामगोन, सोर माने BSNLखौ इउज खालामगोन, नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो। आं भिडिअखौ दिनै बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।